पलिटिक्स राजनीति लोगोफोर राजखान्थिनि बाथ्रा बुंलायनोसै आं नोंथांमोननो प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिखौ माबायदि एन्सार होदों माबायदि रिप्लाय होदों खौरांगिरिफोरा बिथांखौ सोंदोंमोन जे हाग्रामा महिलारिया मा प्रमद बर'खौ हाथाव खालामनो नागिरदों बिटिसि निफ्राय स' बिनि फिननायाव बिथाङा मा होनदों जे हाग्रामा महिलारिनि जुदि थांखिया प्रमद बर' हाथावबा थिग दं बिथाङा बेहायनो नांथाबबाय थाथों नाथाय आंनि थांखिया डेट मिन्स प्रमद बर' बिथाङा मा बुंदों बिथांनि थांखिया मा प्रमद बर' हाथाव बिथाङा बुंदोंबाबो बिथांनि थांखिया प्रमद बर' बिथांनि थांखिया हाग्रामा महिलारि हाथाव नङा हाग्रामा महिलारि हाथाव बिनि थांखि नङा बिथांनि थांखिया जाबाय प्रमद बर' जि CEM BTC नि BTR नि बिथांनि थांखिया जाहैबाय मा 35 लाख जि सुबुं दङ 35 लाख जि BTR आव सुबुं दङ बैसोरनि जौगानाय That means BTR नि जौगानाय जाबाय बिथांनि गुबै थांखि हाग्रामा महिलारि हाथाव खालामनाय बिथांनि थांखि नङा आरो बिथाङा भिजन डकुमेन्ट्सनि बाथ्रा सोंनायाव मोनसे बाथ्रा बुंदों मार्चआव बिथांमोना मार्च मासाव बे जि 30 बोसोर 2025 बेवहाय जेब्ला मार्च दाना फैगोन अब्ला सरकारि भिजन डकुमेन्ट्सखौ बिथांमोना फोसावगोन स' भिजन डकुमेन्टखौथ' थांनाय बाराव नोंथांमोना मिथिखाबाय प्रमद बर'आ माबायदि फोसावदोंमोन स' बेनि जि रियेल भिजन डकुमेन्ट बेखौ नुनो मोनगोन मार्च मासाव अब्ला नोंथांमोना बुजिगोन बैहाय मा दङ थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि सरकारा मा मावदों आरो बे 5 बोसोराव दा थानाय सरकारा मा मावदों बेखौ मिथिनो मोनगोन बेबायदि बिथाङा बुंदों दा बाथ्राया जाहैबाय हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बिथां सानैनि गेजेराव माने पलिटिकेल जि दावहा बेखौ जों ओरैबायदि नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारिनि टारगेटआ जाबाय UPPL खौ माने पावारनिफ्राय गैया खालामनाय आरो प्रमद बर'खौ हाथाव खालामनाय नाथाय प्रमद बर' बिथाङा बेखौनो गुबुन रोखोमै बुंदों बिथाङा मोनसे गावनि अननायखौ दिन्थिदों आरो माने पलिटिकेल बेबो मोनसे राजखान्थि जे हाग्रामा महिलारिखौ होखारनाया बिथांनि थांखि नङा हाग्रामा महिलारियाबो थाथो नो डाउट हाग्रामा महिलारिया मा माने एसेम्ब्लियावनो फैया बे थांनाय 4 बोसोर 5 बोसोराव बिथाङा एसेम्ब्लियाव खनसेबो फैयाखै स' एसेम्ब्लियाव फैयाखैबाबो बिथांखौ हाथाव बेबायदि बायदिसिना गाज्रि वर्डखौ बिथाङा बुङाखै बे मोनसे बिथांनि जाबाय मोनसे अननायखौ दिन्थिनाय आरो जे हाग्रामा महिलारियाबो मानसि बेबो थानांगोन बेबो इलेक्सन गेलेनांगोन स' बेबायदि दिन्थिनो नाजादों आरो स' बे पलिटिक्सनि बाथ्रा जास्ट आंनि आइडियाखौ शेयार खालामदों नोंथांमोननो बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि जे नेक्स्ट जि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेवहाय थारैनो प्रमद बर'नि UPPL आ जोबोर गोख्रोङै देरहागोन ना हाग्रामा महिलारिया थारैनो प्रमद बर'खौ गादिनिफ्राय हाथाव खालाममारगोन बेखौ नोंथांमोना आइडिया खालामलांदो आरो जायफोरा राजखान्थि मोजां मोनो नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना दिनैनो बेबायदि बबेबा पार्टिखौ गादबनो थाखाय जुदि खामानि मावबा नोंथांमोना खहा जादों मानोना प्रमद बर' बिथाङा मार्चटार स्ट्रक खालामनो थांगासिनो दङ मार्च मासाव बिथाङा जुदि भिजन डकुमेन्ट्सखौ फोसावो बैहाय थांनाय 17 बोसोराव मा मावदों आरो 5 बोसोराव मा मावदों बेनि जि कम्पेरिजनाव फैयोना बेनि कम्पेरिजनाव फैयोबा बेहाय जुदि UPPL नि पाल्लाया जुदि भारी जानो गोनांबा मानसिफोरनि गोसोआ हरखाब UPPL सिम डाइभार्ट जागोन बेनिखायनो मार्च मासाव BPF नि थाखाय गाज्रि दिन फैगासिनो थादों कारण बै समाव बे थानाय सरकारनि खामानिया जोबैगोन टाइमा जोबैगोन बै समाव जिहेतु जेन मास्टार स्ट्रक खालामनानै डेमेज खालामनो हाया बै डेमेजखौ कन्ट्रल खालामनो थाखाय BPF आ दानो मास्टार स्ट्रक खालामलांगासिनो थानांगौ माखासे मानि बेखौ बिथांमोना रोंनांगोन नङाबा खहाबो जानो हागौ BPF नि थाखाय स' बे जाबाय आंनि पलिटिकेल मोनसे रिएक्शन स' प्रमद बर'नि थांखिया मा नङा हाग्रामा महिलारि हाथाव नङा जुदि हाग्रामा महिलारि हाथाव सोदोबखौ बुङोबा बिथांनि भटआ माइनासबो जानो हागौ बेनिखायनो बिथाङा बेबायदि भाषाखौ बुङाखै बे बहुत प्लास पइन्ट बे समाव गासै बाथ्राखौ सानै हयै बुंनाया मोजां आरो हाग्रामा महिलारिनिया मा प्रमद बर' हाथाव स' बिथांनि जाबाय एक्शन मुड स' बेबायदि एक्शन मुडनि भाषाया माब्लाबा मा खालामो खायसे मानसिनि गोसोखौ माने दुखु मोनो आरो बेबायदियावनो मा जायो माखासे माइनासबो जानो हागौ स' ओरैबायदि भाषा दा बुं जाय भाषाया नोंथांनि पार्टिनि खहाबो जानो हागौ ओरैबायदि भाषा बुं जाय बाथ्राया नोंथांनि पार्टिनि मुलाम्फा जानो हागौ बेफोरखौ रोंनांसिगोन आरो बर'नि लिडारफोरा नङाबा बाथ्रायानो मा खालामनो हागौ बरबादबो खालामनो हागौ नोंथांनि पलिटिकेल केरियारखौ स' बेबायदि नोंथांमोना बुजिबाय आंनि बुंनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय मा जे नोंथाङा ओरैबायदि सेन्टेन्स दा बुं नेक्स्ट 2025 इलेक्सनाव जेन नोंथाङा हार्म जाया बेखौ अरायबो हुसियार थानाया मोजां हाग्रामा महिलारिखौनो बुं बा गुबुन लिडारखौनो बुं बा प्रमद बर' बिथांखौनो बुं बा सोरबा गुबुन नेताखौनो बुं बिथांमोना जुदि भाषानि सिलेक्शनाव गोरोन्थि खालामोबा बे माइनास पइन्ट जानो हागौ कारण
दा आं नुनो मोनदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैबो पार्टियाव मानसिफ्रा लासै लासै माने 60-40 टाइप जाना दं आरो बियो 50-50 बा उल्टा 60-40 जानो बारा गोबाव सम नाङा स' 50-50 नि खाथि खाथि दङ होननानै जों बुंनांगोन आरो जुदि पार्टि मोननैखौ नायोबा बबेखानि फिउचाराव जि नुदों बिजेपि आरो इउपिपिएल नि जि एलायन्स बेयो गुगानायनि चान्स गैया आं बेबायदि नुहुरदों आरो स' बेबायदि थाफिनबाथ' फिन बिपिएफ नि थाखाय मा आरोबाव फिन खैफोद जानो हागौ बेनिखायनो भाषानि सिलेक्शना बहुत दरकार नोंथांमोना मा सानो काउन्सिलर মই ধন্যবাদ জনাইছো আগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ যদি উদ্দেশ্যটো প্ৰমোদ বড়ো হাটাওয়ে হয় এইটোতো ভাল কথা তেখেতে মোৰ লগত লাগি থাকক মোৰ উদ্দেশ্যটো হাগ্ৰামা হাটাও নহয় মোৰ উদ্দেশ্যটো হৈছে বড়োলেণ্ড অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ উন্নয়ন স্যাৰ আগ্ৰামা মহিলাৰ 70 বছৰ শাসন কৰাৰ আপোনাৰ 4 বছৰ শাসন কাল কি পাৰ্থক্যটো কি দেখিব আহিছে মাৰ্চত আমি আমাৰ চৰকাৰী ভিজন ডকুমেণ্ট দিম তেতিয়া আপুনি এটা কথা স্পষ্ট দেখা পাব তেখেতসকলৰ 5 বছৰ আৰু আমাৰ 5 বছৰ তেখেতসকলৰ 17 বছৰ আৰু আমাৰ 5 বছৰ কি কাম হৈছে ইয়াৰ সেপাৰেট এনালাইসিস আপোনালোকে মাৰ্চ মাহলৈকে ৰখক মাৰ্চ মাহত আমি ভিজন ডকুমেণ্টত দেখাই দিম আৰু মই এটা কথা কৈছো বিপিসি পুনৰ চৰকাৰ গঠন কৰিব 25 আৰু ইপিএল চৰকাৰ যি দুৰ্নীতি হৈছে তাৰ ফাদিল কৰিম বুলি কৈছে শুভেচ্ছা জনাইছো